हाय लोगोफोर जोंनि सिक्रि सिख्ला ब्लगाव गासैखौबो खनसे बरायलायबाय ओमफ्राय दिनै माने आलु गायदों नालाय जोंहा ओमफ्राय न'आव एसे माबा जादों आरो खामानिया एसे भिर जादों ओमफ्राय आं न'आव गैयामोन कलेजावसो थांदोंमोन नालाय ओमफ्राय दा आरो ओंखाम संफिनदो आरोना नै थोनाय नङा बायदि साननानै एसे संग्रोखाबाय जोङो माने सिगांबो बिदि मा होनो मैगं गायनायाव इसोरखौनो लादोंमोन आरोना आदामोनखौ गासैखौबो माने बिदिनो लादोंमोन ओमफ्राय ओंखामा थोआ जाना होदो सिगां जों खनसे लानायाव ओमफ्राय दा बिदि जाजानो गिनानै ओंखामखौ दा जोङो संखाबाय आरो ओमफ्राय नेक्स्टआ संगासिनो दङ ओमफ्राय आरो दिनैनि ब्लगा माबायदि जागोन मिथिला थेवबाबो लाबाय आरोना ओरैनो ओमफ्राय नायलांसाबदो इसे आंबो आरो दहाय फार्स्टनिफ्रायनो लानो मोनासै आं कलेजावसो थांदोंमोन नालाय ओमफ्राय दासो आङो लाफैबाय फैनानै ब्लगखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर ससेखौनो आंनो फार्स्ट होग्रोदो सं स्टेटास मिथिया सा लोंनो थांगोन नामा ओंखाम जाखांना थांनो हागोन नै बिथांनि बार्थडे दिनै अबे ओइनो आलु गायगासिनो दं खिसा सेंग्रा माखा मालिका अबे अबे आदाम कैसालाय आंहाबो गायफ्लानोसै दसे कलेजनिफ्राय दासो मोनफैदों आङो ओरैनो दसे गायफ्लाना होनोसै आरोना इसोरनो आलुलुनो हो मा गरला थरसे जाया आङो लाल महनसो जागोन माबा लेथ्रा बाथ्रा गरला थरसे जानो नागिरदों जाहोनो नागिरदों जाया गरला थरसे बार्थडेआवनो सोरबा गरला थरसेल' जाहोयो नामा मानो होआ होनांगोन होनांगोन नाय खिसा खिसा नाय बार्थडे खाला हेपि बार्थडे आंखौ उइस खालामो नुनाया मालिका यानि सैमाया माबा प्लास्टिकसो जाबाय दंमोन यानि सैमाया जोब्बाय नै आलु गायनाय खामानिया दा थांसै जोङो न'आव ओंखाम जानो ओंखाम खुरना हैनोसै इसोरनो गासिनोबो नै खिजा यारा ओ यारा आलु गायग्रा माखा Mautia dah. Tidak apa kazang, mau tidak. Nih apa sih mama songna dan ke uma bedor bitoi. Oमफ्राय किजार दङ लाइ मैगं एवनाय ओरैनो मैद्रु ओमफ्राय आरो नै ओंखामा नैयाव दालि दोनदोनो ओमफ्राय आङो दालिखौ खोबना दोनदो नामा माइरं बायदिसो मोनदोंमोन अमा बेदरा माबा जानायखाय गुसु जानायखाय एसे गुदुं खालामफिनबाय गुदुं खालामफिननानै हैनोसै आरो बेसोराफोरा बिराद खस्थ' आं बेलेग जाजा हायलाफ्लांलायबाय हायनो मबाइलाव नायनायाव आन्दायदो दुन्दिया लांनो लोगोफोर दुन्दिया
आथुरथार जादों बाथोनखौ मोदोमफ्रु देना हैलायनोसै दानो रायजालायगोनसो आंहा भिडिअल' लाबाय थायो होननानै ओंखाम ओंख्रि खुरना बा होआना आथुर जागोन दा लायसिनानै मोदोमफ्रु बाथोन देना होनसै सामब्राम बिलाइ खानो बावगारबाय आं र' नैखिजा नै मैगं बारियाव सामब्राम बिलाइ खाना लांनि र' नङाबा दानो रायजालायगोन आङो नै दा बाथोन देनो थाखाय दुन्दिया आरो माबाखौ लाखाबाय सामब्राम गोजानि बिलाइ खानो फैदोंमोन आरोना ओमफ्राय देनानै हैनोसै आरो मोजाङै मोदोमफ्रुलायनाय नै इथिंजा ओंखाम जाहोबाय आदामोनखो फंबायमोनखो जाब्बा जुब्बानो दे जादो दे नै दा लोगोफोर जोंहाबो ओंखामखौ जाग्रोना लानोसै ओंखाम उखैबाय आदामोननो खुरना होखांबाय जोङो दा जोंहाबो जानोसैहाय उखैला जोब्बाय नोंसोर सासे खुरगासिनो नै माबा फ्रि फ्रि फाख्रा नुजोब्बाय सं मोखां माहाखौ खोमसिखाय बोरैबा नुदो र' आं बे केमेरायाव खोन्थिनो दासो फुल जाजोबखाजोबदो जानोसै आंबो उनखैजा बेकग्राउन्डआव दावराव खोनाबाय दं जानांगौ दे एसे मिटिं सोलिबाय दं आदामोना एसे मिटिं सोलिगासिनो बिजनेस मावनायनि जाब्रा जादो जानोसै आंहाबो ओंखाम जाखांबाय जोङो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओंखाम जाखांबाय नालाय खानसिखुरै जोङो सुखाहैनोसै आरोना मोनाबायबो ओमफ्राय हराव ओंखाम ओंख्रि जाथ'लायला डाइरेक्ट उन्दुनानै थाखानोसै आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आदामोननि आलु गायनायखौ ओरैनो कलेजनिफ्राय फैनानै आङो भिडिअ लाफैबाय आरो आथुर ओमफ्राय आरो ओरैनो जाब्बा जुब्बा जाहोबाय गासिखौबो एसे दिनै आलु गायबाय नालाय ओमफ्राय बेस्राफोरा जोंहानि माइबो रोगानानै होखाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना बाय बाय नै खासेया नैखिजा सिबगासिनो दं मावथिया इनो मावजोबदो दिनै बेसोरालाय ओमफ्राय आं ओरैनो जाफैबायल' सायाव ओंखाम ओंख्रि खुरफ्लानानै दा आं खाथिखुरिखौ सुनोसै सानैजों आं हारसिं सुवा इखौ लाफानोसै आरो दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर स' बाय बाय Mana sudah nasi supaya tak. Di